खुलुमबाय। दिनै जों बिजाबनि सिनायथि हाबाफारियाव निजोरानि बोहैथि बिजाबनि सायाव एसे फोरमायनो सानदों। निजोरानि बोहैथिया गांसे खन्थाइ बिजाब। बेवहाय दों 60 खन्थाइ दङ। बिजाबनि लिरगिरिनि मुङा जाबाय क'क्राझार जिल्लानि आवथायाव थानाय गसाइगावनि सासे राफोद लाइमोन लिरगिरि निजोरा मुसाहारि। नाथाय बिथाङा बे खन्थाइ बिजाबाव निजि मुङैसो सिनायथि होदों। निजोरानि बोहैथि खन्थाइ बिजाबखौ थांनाय इं 2019 मायथाइयाव सेबखांना फोसावदों आरो बिजाबखौ लिरगिरि बिथाङा गावनो फोसावगिरि महरै फोसावदों। बिजाबनि बेसेना 100 रां। बिथां निजोरा मुसाहारिया दासिम गासै गांबा बिजाब फोसावखांबाय। बिजाबफोरनि मुङा थांनाय इं 2014 मायथाइयाव आंनि जिउनि खन्थाइ बर' आरो हिन्दी शायरि, 2016 मायथाइयाव मिनिनायनि लिमारिक खन्थाइ सोरांनि आलारि बाथि आरो 2019 मायथाइयाव निजोरानि बोहैथिखौ फोसावो। थारैनो बिथाङा लाइमोन बैसोआवनो दासिम बेबादि गांबा बिजाब सेबखांनाया जोबोद गोजोनथाव खौरां। बिथाङा आरोबाव गोदान गोदान बिजाब फोसावलांबाय थानो हाथों आरो बिथांनि बिजाबफोरा फरायगिरिफोरनिफ्राय अराय अनसायनाय मोनगोन बेखौनो जों मिजिंथिबाय। फारसेथिं लिरगिरि बिथाङा फोरमायहरनाय बादिब्ला बिथांनि बिजाबफोरखौ क'क्राझारनि वार्ड्स एन्ड वार्ड्स बिजाब गला, क'क्राझार सरकारि फरायसालिमा, गसाइगाव फरायसालिमा, गसाइगाव बिएड फरायसालिमा, क'क्राझार बिएड फरायसालिमानि बिजाब बाख्रियावबो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।